Ya जों मेन'का बायदि सालोंबाय थादों जोङो दसे जों जितु प्रग्राम क'क्राझार बे क'क्राझार प्रग्रामाव क'क्राझारनि जितु प्रग्राम बे प्रग्रामाव बायद'आ मेथाइ खननो फैदों जों दा नै साहा लोंनाय जायगायाव माने VIP रेस्टुरेन्ट रुम बे रुमाव जों दायो दसे जिरायना दोंगासिनो दं दसे समनि उनाव बा दान्दिसे उनाव नोंथांमोनखौ आङो मेन'का बायद'नि मेथाइ खननायखौबो दिन्थिनो नाजालांगोन नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय क'क्राझाराव जि एसटि मोसानि जि माने बैसागु फालिथाय बे फालिथायाव जोंनो लोगोसे दंफायनाया रिंकुमनि मेन'का बायद' बिथांमोनाबो जोंनि बे प्रग्रामाव फैदों नोंथांमोना नुगासिनो दं जों गासैबो माने आसामनि जिमान एसटि मोसा दं माने कमिटि बे गासैबो बेहाय फैनानै माने पारफरमेन्स खालामफैदों माने दाब दाब जायगानि आसामनि गुबुन जायगायाव माने गासै जोंनि जे माने बिजेपि पार्टिनि मानसि गासै सोद्रोमाफोरा आफादगिरि लोगोआवनो सोद्रोमाफोर फैदों बेहाय माने गासैबो दिनै बे जायगा पारफरमेन्स खालामनो फैदों बेया बिथांमोनाबो जिरायगासिनो दं গাছবে জিৰা দং আমি সকলোৱে বহি আছোঁ এতিয়া আপোনালোকে দেখা পাই আছে এইয়া ৰংজালী দুইজাক কক্ৰাঝাৰ খুলুমবাই Baidol sampai ada, Baidol Baidol, iya bangga sih, amat bondo, Baidol kan kayak sih ya.
First prize moondang nih ya, first prize. Nicce sini, Nicce. Ajar lah bang ya.